Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय गाइस आं नोंथांमोननो दिन्थिगोन जोंनि जा साउथ फिल्मनि एक्टर शुटिं बेनि बिहाइन्ड द सिनखौहाय स' दायो एकदम आर्लि मर्निं सिखारनानैहाय नै बाजै सनाया आंनो खानायखौ हेबनानै होगासिनो ओमफ्राय मेकआपखौ खालामदों नैबे आंनि बिख्लो सना बहा थांखो माथो नुवाखै नोंखौ कल्पनाया खालामदों आरोना नै बेलाय हुदुर बुसि सनाया बेयो खालामदों आरोना आं सानोमोन दुनियायावहाय आंनिख्रुइ बादुलिसिन मानसि रावबो गैया होननानै बाट बेखौ जेब्लानिफ्राय आं लोगो मोनबाय अब्लानिफ्राय आं सानबायखि आं माथो मोजांसिन होननानै सानबाय आरोना माने एक्टिभसिन होननानै मानो होनना बुंबा आं सानोमोन आंनो दुनियायाव सबसे बादुलिसिन होननानै खिन्थु आं नङा नैबे बिथाङासो आं रागा जोंना दे स' दिनैनि भिडिअआ बिदिनो इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना बिहाइन्ड द सिनखौ नुनो मोनगोन आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो मेकआपआ कमप्लिट जाबाय ओमफ्राय दायो थांगासिनो जोङो लकेसनावहाय शुटिंनि लकेसनानो जाहैबाय बाथौ खेराइ रिजर्ट आरोना स' दायो जोङो थांगासिनो ओमफ्राय नै जोंना दिनै थार गारि लाबोदों दिनै आंनि गारिखौथ' लाबोनो हायासै आङो ओमफ्राय रेड कालारनि हायार खालामबाय आरो ओमफ्राय बे मिउजिक भिडिअआवहाय जेसेबांखिनि डान्स खालामदोंना बेयावहाय आङो सानसे सिगां रिहार्सेल खालामनाय जायाखै आरोना डाइरेक्ट अन दा स्पट रिहार्सेल माने सोलोंखाबाय ओमफ्राय डाइरेक्ट मोसाखाबाय आरोना बेफोरबायदि ओमफ्राय नै बिथिंहाय लिंसारनि मेकआप सोलिगासिनो सिख्लाफोराल' मेकआप खालामा दे मिउजिक भिडिअ फिल्म खालामोबा बयबो मेकआप खालामनाय जायो मानो होनना बुङोबा केमेरायाव आलदा नुयो नालाय बेनि थाखाय पाप मानो फैदोब्रा नंगौना मोसानाया आं हालालै मोसानायखौ आराम देलायबावबायलै सासेया देलायाखै आं आं दहायनो बुंखादोंमोन ना सानसे सिगां रिहार्सेल खालामाखै होननानै बेखायनो नै अन द स्पट खालामगासिनो आरोना लिंसाराबो जोंना दाबो जाथ'वाखै लिंसारनि शुट सोलिगासिनो ओमफ्राय नै आंना डान्सारफोरा आरो इथिंबो दङ नै मा गासिबो साइज गोजा आंना डान्सारफोरा नै ओमफ्राय आंहाल' मुरथि दे गासिबो स्लिम नैथिं शुट सोलिगासिनो देखायहरनो आं आंना शुटआ जासिगोन आरोना नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङो लाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलाय लांथारबाय
5, 6, 7, go! Lạc ra, thế rồi. Bako? Aramse goso baidi musa biyaw filaw modi brai bi dress ni ko sulenan ya da ya emile miti na nei lakha Ibudung. ha Oi, depois esse ponto na calma aí. Okay, thank you. Ibina to bikulo rin siyo. Okay, thank you kulo. Kasi pagkakalap ra. 5, 6, 7, go! Kana beri bisa ke? No, isu ang nangku. Roll. 5, 6, 7, go! Cut. Cutting. Again. Go! Cut. Okay, done. Makalam ka? Makalam ka? Konturing. Iya, musuhin na. Musuhin lang doon. Umasu di tang math. Bijing than sumay na sumay. Sumay doon. Si 산둥 사실 구독스러운데. Action. Acting. Cut. Baik, mama kau. Dia semua dah siap. Karen kau. Karen yang itu siap. 5, 6, 7, go! Cut. Wano kimirian na ba? Ay, susilo sumay ko nga. Roll!
5, 6, 7, go. Ơi, cứ xíu ra đây. Pokoknya lihat sing fair thôi sao? Bosan kamu jangan bosan. 5, 6, 7, go. Coba kau lihat di sana deh. Kau lihat kolam. Coba deh. Ini berapa? बेखिनियावनो आं फंसे खोथा बुंनो होननानै सानदों आरोना शुटिं लाब्ला मोनसे सिनखौनो खैबारबा खालामनो गोनां जायो नोंथांमोना नटिस खालामदोंना बेबायदिनो बिराद खस्थ' जायो आरोना स' बेनि थाखायनो जोंबो अननायखौ लुबैयो नोंथांमोननिफ्राय स' नोंथांमोना अननाय होगोनखौ मिजिंथिबाय आरोना गगा मोनसिगोन मिथिबायना गाइस सिलाइजों माजों गगा मोनजोबसिगोन आं सिलाबाय थानानै गारियाव जनानै मालाय गारियाव Rautar. Jam setengah beda. Lanjut. Jom. Tidak. Karo. गैयालै गाइस मा होनो जोंनि नलेजबो गैया जेबो गैया भगबाना हराथाय हरा सासे मानसिनो जेबो बुस्थु हरा मानो अकल मोदोमल' लिंक सारनो एखे जायो दि Aku naik. Mau ikut? Boleh tak coba? Boleh kalau Pak? Aku mana ya? Bentar. Sebentar, bentar. Bisa. Let me check, baby. Ayo angin. Di kurang halale. Suka beri bantu na kusungan na bang itu sinay ka nang. Kamu siapa dah? Oरैबायदि मेंबाय दख'नाजों जोङो दिनैसो फार्स्ट टाइम बुट्स गाननानैहाय मोसागोन आरोना नोंथांमोना मोजां मोनगोन मोना मिथिया बाट जोङो ट्राइ खालामनो आरोना बेस्ट खालामनो जोंनिफ्राय नामा Roll. Ya kamu supaya dulu kurang kan मा रायलायोथाय बिलोगोखौ लोगो मोनबा खोथायानो जोबखाया आरोना ओरैबायदि पेकार रायलायबाय थायो शुटखौनो माने माला जोबो पात्ताखौनो मोनलायलाया माने पेकार रायलायनानै Agak pasnya nih. Oh, ini bisa terasa nih. 1, 2, 3, 4.
So guys, जोंना शुटआ अलमोस्ट दिनैनिया जोबसिगोनानो ओमफ्राय ओरैबायदि मेंबाय ओमफ्राय लोगोसे मा होनो आथिं थिखांनानै दंसै दसे ओमफ्राय दायो लिंसारनि सर्ट लागासिनो आरोना ओमफ्राय नै उन्दुनो ओंखारजोब्बाय नै बे हेन्डसामखौथ' नोंथांमोना सिनायखागोन बेयो जाहैबाय आगै बिरखम बेयो डिअपि आरोना बिराद मोजां खामानि मावो ओमफ्राय नैबे आगै बिशाल बिसोरो गासै टिम दङ आरोना आंनि मिउजिक भिडिअ बांसिनानो बिसोरनो खामानि मावो आं बिराद अनो बिसोरखो बिराद अनमारो आङो बहुत अनो जेनेबा बेलेगखौ अना आरो बेलेगखौबो अनो खिन्थु आं बिसोरखो बांसिन अनो आरोना 1 इन्च बांसिन अनो आं दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय आं बाथौ खेरायाव फैफेराखैमोन नोंलाय खोनायोसोमोन होनदों क'क्राझारावसो दोननो साननायजों ओंखाम उखैबाय ना जाला जाया टाइम गैला बायनो गैला दासो जाबावनांगोन जोबनानै फैबाय जों दा जोबनायालाय गाबोन दंबावो गाबोन आरो बेलेग दंख' मा पिं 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 ओंखाम जानोसै नै बुरु नोंना बुरु माबालाय मा जागोन फिथाया मानो नाय नोंथ' लोब्बा मोनगोन एबार मोनगोन आं आखाइ सुनो बाबायना आं बारासो माबा सानसे शुट खालामनानै बेसे खस्थ'